खुलुमबाय रायजोफोराथ' दामानि गोबां आंनि पोस्ट नुबाय थादों जानो हागौ यूट्यूबफोराव फेसबुकफोराव बिनिखायनो आं दिनै भिडिअखौ लाबोनाय जादों आरो सो प्लिज आंनि पोस्ट होनाय बा आंनि बागै भिडिअ होनायखौ बन्द खालामथ'दो अननानैहाय आं माने सहायनो हायाखै जेनेबा मानसिफोरनि खायसेनि रायनाय बा हेलौ लोगोफोर नोंथांमोना अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै आरो लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुनानै हो आरो नोंथांमोना अननानै भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामनानै गालांबानो जाबाय गाइस आरो जेसे हायो शेयार खालामनो दाबाव बेफोरखौहाय ओंखायनो नोंथांमोना बयबो मिन्थिदों जेनेबा आंहा मोजां मोननाय दंमोन क'क्राझारनि बे नंगौ मोजां मोननाय दंमोन जों दिनै 2 बोसोर बारबायानो मोन रिलेशनशिपआ आरो हठात आं गुबुनजों हाबा जाबाय बेनि थाखाय आं दा गोबां रायजानो गोनांबो जाबाय दा जेनेबा हयथ' बिनि खाफालाव आं गैयामोन बा आंनि खाफालाव बे गैयामोन मोजां मोननाय मोनदोंमोन मोनाखै नङा बहुद मोनदोंमोन खिन्थु माब्रै मा जाखो हठात बेखौथ' जों बुंनो हाला दा आं हाबा जाबाय आं मैया हाबा जाबाय ओमफ्राय आंहा बुंनांगौ जेबो गैया थेवब्लाबो माने गोबाङानो माने आंखौ गाज्रि मोनदों बा गोबाङा मोजां मोनदों थेवब्लाबो आं बेखौनो हास्थायो आरो जेनेबा आंनि पोस्ट होनायखौ बन्द खालामथ'दो आं दा जायजों दं बेजोंनो थागोन मोजाङैनो थानो नाजागोन आं हयथ' आंनि भुलबो जानो हागौ जेनेबा भुल नंगौना नङा बेखौ मिन्थिला जेनेबा आं रावखौ जेबो बुंनो साना खालि आंखौ जेनेबा आं मा बुंगोन दा आंहा जेबो बुंनांगौबो राव गैया थेवब्लाबो दिनै हठात बेबायदि जागोनखौ आंबो सानाखैमोन जेनेबा जाहैबाय बेफोरनो इसोरनि हास्थायनायमोन खोमा बेखौ मिन्थिया दा आं जायजों हाबा जादों मोजाङैनो दं आं हेपियैनो दं आरो अराय सम मोजाङै थानोखौ आं नाजागोन आं मिन्थिगौ दा आंखौहाय गोबाङानो गाज्रि मोनबाय बा गोबाङानो सैया जाबाय